gwrwnथिखौ लाखुमानानै दुथांफोरनि आखायाव Angni by Hello लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअ क्लिपजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बे भिडिअआ मानि सायाव जागोन बेनो जादों लोगोफोर 2022 मायथाइ एबा बे बोसोरनिनो सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामजानाय आरजि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय मोनसे समाजारि आबुं बर' सावथुन बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर जावलिया बे सावथुनावनो गाहायै फाव खालामदों फावखुंगुर उत्तम बसुमतारी आरो फावखुंग्रि सपना बिथांमोनहा बे सावथुननि स्टोरी आरो स्क्रिप्ट लिरगिरि आरो डाइरेक्टरानो जादों नेरसोन मुसाहारि बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों बिथां रातुल गयारी कोरियोग्राफ खालामदों उत्तम आरो लैथोमा बिथांमोनहा लोगोफोर बे सावथुनखौ नोंथांमोनहा सोर सोर नायखांखो कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोसेनो सोर सोर नोंथांमोनहा बे सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै दङ आरो फुजा बायदिफोराव दिन्थिनो होननानै सानदों नोंथांमोनहा होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनानै बुकिं खालामहरनो हागोन लोगोफोर बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों।